खुलुमबाय स्टुडियोआव दं आंकिलिकां ब्रह्म सिडलियाव जानो गोनां उफ्रा बिसायख'थिखौ लानानै इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि बिथां राजु नार्जारिया गोबां बाथ्रा बुंदों। बिथां राजु नार्जारिया बुंदों दि सिडली बिधान सभानि उफ्रा बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोआ देरहाखाबाय होननानै बिथाङा बुंदों। सिडली बिधान सभा उफ्रा बिसायख'थियाव बिपिएफ आरो इउपिपिएल दोलोनि गेजेराव कन्टेस्टआ जागोन होननानै बिथां राजु नार्जारिया रोखा बाथ्रा बुंदों। जोङो सिडली सेमिस्ट्रिखौ देरहाखाबाय आं मैयाबो बुंदों बाव कन्टेस्टआ रावजोंबो गैया कन्टेस्टआ इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेरावनो जागोन आरो बे बिसायख'थियाव इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव कन्टेस्टआ माबादि जागोन बेनि सायावबो बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव फ्रेन्डलि कन्टेस्ट जागोन होननानै फोरमायदों बिथां राजु नार्जारिया। बेनि अनगायैबो बिथां राजु नार्जारिया सिडली बियाबखौ लानानै ओरैबादि बाथ्रा बुंदों दि सिडली बियाबा इउपिपिएल दोलोनि खामोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया। इउपिपिएल बिपिएफजों मोनसे फ्रेन्डलि कन्टेस्ट बायदि जागोन बे फ्रेन्डलि कन्टेस्टआव जिहेतु सिडली एमएलए समस्तिया जोंनि इउपिपिएलनि खामोन इउपिपिएलनि एमएलए दंमोन बेयाव मख'नो नांगोन दि थांनाय समाव सिडली बिधान सभा बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोनि बिजाथि एबा एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारियानो देरहासार जादोंमोन। राजु नार्जारिया फोरमायबावनाय बादिब्ला थांनाय एमएलए बिसायख'थियाव सिडली बियाबनिफ्राय एनडिएनि बिजाथियानो गोबां रोजा भटनि फारागथियाव देरहादोंमोन होननानै बाथ्रा बुंदों। बेबारनि उफ्रा बिसायख'थियाव सिडली बियाबनिफ्राय एनडिएनि बिजाथिया गोबां भटनि फारागथियाव देरहागोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां राजु नार्जारिया। खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथां राजु नार्जारिया बेफोर बाथ्रानि अनगायैबो आरोबाव मा बाथ्रा बुंबावदों फै जों आबुङै खोनासंनि। जोङो सिडली सेमिस्ट्रिखौ देरहाखाबाय आं मैयाबो बुंदों बाव कन्टेस्टआ रावजोंबो गैया कन्टेस्टआ इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेरावनो जागोन आरो बियो इउपिपिएल बिपिएफजों मोनसे फ्रेन्डलि कन्टेस्ट बायदि जागोन बे फ्रेन्डलि कन्टेस्टआव जिहेतु सिडली एमएलए समस्तिया जोंनि इउपिपिएलनि खामोन इउपिपिएलनि एमएलए दंमोन बेयाव थांनाय बाराव एमएलए इलेक्सनाव जोङो गोबां हाजार भटनि फारागथियाव देरहादोंमोन एबार जोङो आरो बांसिन भटनि फारागथियाव बेयाव देरहागोन मानोना जोंहा बिपिएफ जोंनि हाग्रामा महिलारि सार दैदेननाय बिपिएफआ बेयाव गावसोरनि वार्कारखौ हमथानो माखासे गावसोरनि भटारफोरखौ हमथानोसो गेलेदों होननानै जों खोनादों बिथांमोना जोंनो फोरमायहरदों गतिके जोंनि इउपिपिएलनि केन्डिडेटआ देरहाखानाय बेयो मोनसे फर्मालिटिनि इलेक्सनल' बेयाव आरो गुबुन माने सिन्था खालामनांगौ गैया ओंखायनो रायजो राजाफोरखौ आं खावलायहरदों बयबो जाहाथे थाब्रा भट होनानै जोंनि निर्मल कुमार ब्रह्म सासे मोजां समाज सेबक सासे लेखा गोरों मानसि आरो बिथाङा जोबोद भद्र शान्त सुस्थ मानसि बिथांखौ जाहाथे गोबां बिबाङाव भट होनानै जोंनि एनडिएनि इउपिपिएल बिजेपि आरो एजेपिनि केन्डिडेट निर्मल कुमार हागोन।